Hambai chini media freno sung tini chini mongya kami blog by khobjak nuna sora bisini khoroksa chini takuk belai cherai 14 হতে 15 বছরনি বয়স বুং রঞ্জিত দেবরমা রঞ্জিত মলসম বিনি নুখঙ্গ বেলে অবস্থা হামিয়ানি বাগৈ আং ওয়াতিন সিজनो नगो माइरं क्रৈ माइ क्रৈ रि क्रैनि बागै bo थाइपुंनि जरा बुंबो हवाय दागि जागै थाइपुं खागना हादि हिनजागै थाइपुं खांना फाइचानि वाते टेम फाइमान जरागो थाइपुं खांना थांतानि बुहां सागानि क्लाइखा हंकायनो बुहां बेदेक अरन हते तावै असर जरातै पारंगै थांका हंगंगा संगे नो चिनि बिसिनि जे लिडारक चिनि बरम गनां बिके मलसम आनि बन्दुनो ताई अजागा दं चिन तैसराइसं चिन दापा बनसं बर खबर हका हंकायनो जों बहायनो चिनि बरम गनां Honorable Sir Utpal Debarman जों खबर हमान लगे नो चिनि बरम गनां Sir Utpal Debarman बहायनो चिनि जे रनजित मलसमनि नुखंग सोबानान बागै बन सोबानान बागै बरां रिर हका चिनि तिफ्रा मथान बिसिंतै हंका आमन बागै जों तिफ्रा मथान हयतेबो चिनि सारनो हयतेबो जों रां किसाक कालेक्शन खाइनाय बिनि नुखंग फाइ सोबा फाइका हंका चिनि सोबा थानि चिनि लगे तंगो चिनि दैमदु साबजोनाल चेयरमैन बरम गनां रामसिंह हिलेमा मलसम चिनि तिफ्रा मथानि नेतृत्वरक आं बेलाके हामबाय माइरो चिनि बुबाग्रा ताई चिनि सार उत्पल देबरमानो अमा हाइकाय बरक सोगियानि जरा सोगियान नुखंग सोबा फरमान बागै बेलाके हामबाय सार जों आबन बागै सारनो मामा बागै चिनि बुबाग्रानो बेलाकेने हामबाय माइरो ताई चिन जे खस जे सोबाना चिनि तिफ्रा मथान हयते बरनो बा हामबाय माइरो बेलाकेने बरनो नुखंग बर बकसांखा हंकाय चेयारनि कन्डिशन डॉक्टर बाय सामायावगलो एक्सरे तो खाइपानो तेलमर हॉस्पिटल सीटी स्कैन करिनि बागै जीबी सा खामनागो तलांगैनाय सीटी स्कैन खाइका हंकाय बेलेके क्लियर नाय हिने सिनि डॉक्टर साबो साका आमन बागै जों बाहाने खातंग थगो तिनि जोगिया नुखंगो रां किसा सोबा फाइमा मानि बेलाय खाका सांखा ताई हामबाय याफार पेर हानि हाय चिनि बरम गना सार उत्पल नबो हामबाय।